Welcome back to my blog. गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि ब्लगाव फिन खनसे बरायहरनाय थाबाय आरोना दिनैसो बेबादा दैबाना नुदों आरो जोंनिथिं लोगोफोर दिनै हरनि तिनटानिफ्राय हादों आरोना ओमफ्राय बेबादि दै देरबाय दिनैसो देरबाय दिनै देरनाय नुबाय आरो नङाबाथ' देरनाय दैयानो देरामोन दैज्लाङाव जेन तेन माइ गायखांबाय दै गैयाबाबो जेनथेन दै सारलाबायनानै मेचिनजों गायखांबाय आरोना जेनथेननो ओमफ्रायसो दिनैसो बाना जादों बेबादि फार्स्ट टाइम नै दिनैसो दै बाना नुदों गैयानोमोन दै नङा दिनैसो बाना जादों जोंनिथिं फिसा बाना हरनि तिनटानिफ्राय अखा हादों आरोना बिनिफ्राय बेबादि देरबाय नङाबाथ' देरानोमोन आरो दैया देरबाय नै फिसा बाना जाबाय दिनैसो लोमजोब्बाय ना सादों पाइसे मास पाइसे ओइ लामायाव नै इजाबो दं नै दैया दैया गिदिर जाबाय दै बानो ना साग्राफोरा ना सानाय नायफैदों आरोना जोङो आइया सादोंमोन नाखौ मानसिखौनो नुला माहाय सादोंथाय नुला दैखौ नायफैनाय जाबाय आरो नै साग्राफोरा कैसाव थिखांलाय दे थिखांलाय गैया नायानो हाबा माया लोमजोब्बाय नै लोगोफोर सेस बाना फिसाजोंनो लोमबाय आरो बै जाबो दं दैया नै जाबो लोमबाय बाना जानानै बेजाबो लामा गाज्रि नुवाखै नोङो ए लामा दै देरनायखौ नाय दै देरबाय जाबो दैया थांदों दासो दा न'आव हाबबाथाय लोमबाथाय देखायगोन आं जोङो बे हावनि गामियाव तपन गामि मा मोखांखौल' लानोबो रोङा जोंहा केमेरामेनानो खस्थ' माथो आं गारि गाखोबाय दै देरदों दिनै दै आयौ मोखांसि मोखां लाबा दाउखौ लाना
नै जि बानानै दं मायाव नै बुरजाथार नैयाव जि दैया माइखौनो नुला लोमजोब्बाय नै दा माइखौनो नुला ना मोनसिगोन एबार बेयाव इलाय बेफोरावनो लाबदो जाबा बेयाव मोनगौमोन लाबोदो सारा जि गोजानावसो दा गारि लाजों